जिहेतु नैबे फैबाय थानायाव सनितपुरबासि हिसाबै सोरजों जेनेबा बेयो फाइटिंआ सोरजों जागोन होननानै नोंथाङा सानो? सनितपुर बाखिन्दा हिसाबैथ' फाइटिंखौ आं बेयाव जेबोखौ नुवासै खारन आं दा बावैसो नोंथांमोननि सिगाङाव जि बुंलांबाय दिनैनि दिनाव जि 16टा जि केन्द्र दङ 16टा केन्द्रनि गेजेराव 90 जौखोन्दो 95 जौखोन्दो इभेन जों बहाबा 100 जौखोन्दोखौनो जों मोननो थांगासिनो दङ जेसेबां पुल जायो दा बेनि गेजेराव आरो दा बेवहाय माने कन्टेस्ट होननाय बुस्थु आंथ' माने नुवाखैनो आरो आंनि बेलायाव अब्लाबो जिखिनि एसे एनै जायो बियो BPF जोंनो जागोनखौ नुदों आरो बेयो आरो बिथांमोना बयबो मिथिगौ दि बिथांमोना बै समाव जोंनि प्रमिला रानी बायदेव बिथाङा WPT नि मिनिस्टारमोन बिथाङा फरेस्ट मिनिस्टारमोन किन्तु बिथाङा इभेन मोन्नैबो पावारा बिनि आखायाव थानायनि उनावबो बिथाङा सनितपुरनि थानाय आनडिभाइडेड सनितपुराव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननि हाजार हाजार लाख लाख बर' फिसाफोरनि जि माने मेगननि जि मोदैखौ हुगारनायनि थाखाय एसेबो सिन्ता खालामाखै। गोबां माखासे दोलो जिहेतु UPPL नि अनगायैबो जिहेतु BPF APB बेफोरबो माखासे दोलोफोरा हाबफैनायखौ नुनो मोनदों दा बिथांमोनाबो 80 जौखोन्दोखौनो 70 जौखोन्दोखौनो मोनगोन होननानै बुंदों बेयो बिराद जुमुननि मोनसे 12,682 जि भट दङ दा बेनिनो जोङो 80 जौखोन्दो 90 जौखोन्दो माने बबेबा केन्द्रआव जोङो 80 जौखोन्दो बबेबा केन्द्रआव जोङो 90-95 जौखोन्दो पर्यन्त जोङो मोननो थांगासिनो दङ UPPL दला टेक्टरनि सुबियाव रायजो राजा बिथांमोना भट होगोन होननानै बिथांमोननि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों हानि मोनथाया थायैनि थाखायनो जोंनि बै समनि फरायसाफोरा स्टुडेन्टसफोरा इभेन आं गावनो माने बिनि माने भक्ति आंजों लोगोसे दङ जिहेतु सनितपुर जिल्ला UPPL नि सासे गाहाय नेहाथारि जिहेतु नैबे फैबाय थानाय जितु सेप्तेम्बर दाननि 22 खालाराव जितु भट गिबि खेबनि थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया गिबि खेबनि थाखाय भट दान खालामजेनगोन बे समाव माबायदि थासारि जिहेतु UPPL दोलोनिफ्राय माबायदि सोलिदों बा प्रसार खालामनाया बोरै सोलिदों फोसावदिं UPPL नि जितु देरहानांगौनि जाखिनि प्रसार बेयो माबायदि सोलिदों आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जिहेतु सार नोंथांखौ खुलुमबाय जितु जोंनि चेनेलनिफ्राय जितु जोंनि जितु गोदानै UPPL हान्जाया जितु सनितपुर जिल्लायाव गोदानै खेब जितु बेयाव प्रभाब जाबाय दा बे समाव जितु UPPL हान्जा फैबाय थानाय इलेक्शनाव जितु गोदानै आरो फिन खनसे प्रमद बर'खौनो सरकाराव लाबोफिननो बा गाहाय मावफुं सोद्रोमा लाबोनांगौनि बेलायाव नोंथांमोननि सनितपुर जिल्लानिफ्राय माबायदि प्रसार खुलुमबाय निउस इन्डिजिनियास नोंथांनिसिमबो दा बेवहाय जि फैबाय थानाय 2025 मायथाइनि जे 22 सेप्तेम्बराव जि BTR जि इलेक्शन जानो गोनां दङ दा बेखौ लानानैनो जोङो सनितपुर बासिन्दा हिसाबैबो जोङो माखासे गामिफोरा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि गोजोन गोरोबथा जालांबाय बेनि गेजेरजों सनितपुर जिल्लानिफ्राय बेवहाय गासै 18टा गामि हाबनो हादों बेखौ जों रायजो राजा बयबो मिथिगौ दा बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो दिनै जि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ दा बेवहाय गासै जि 18टा गामिनि रायजो राजा बिथांमोना जि 6 सिडुलनि गिबि खेबनि थाखाय जि भट होनो मोनगोन बेखौ लानानै खुब गोजोननाय आरो मोनसे जि गोजोननायखौ लानानै माने गाजा गोमजायैनो भट होनो जि ओंखारबोनाय बे मोनसे प्रभाबखौ जोंनि सनितपुर जिल्लायाव जोङो नुनो मोनदों दा जोङो सनितपुर जिल्ला बासिन्दा हिसाबै दा नैबे जि 2025 मायथाइनि जि 22 तारिखनि जि सेप्तेम्बराव जि जेनेरेल जि इलेक्शन जानो गोनां दङ दा बेवहाय सनितपुरनि बासिन्दा हिसाबै जोंहा सनितपुराव थानाय बर' रायजो राजा हिसाबै सनितपुराव थानाय जे जोंनि सुबुंफोर बिथांमोना माखासे दायित्व जोंनि गेजेराव दङ खारन दायित्वआ माबायदि होननानै बुङोब्ला बेवहाय जोङो नोंथांमोना मिथिबोगौ जि थांनाय जेरै 20 मायथाइनि 22 जानुवारिनि सिगांनि जि मोनसे परिबेक सनितपुर ओनसोलनि परिबेक बा गुबुन गुबुन जोंनि जि जिल्लाफोरनि जि मोनसे परिबेकमोन दा बै परिबेका दिनै जोंनि गेजेराव गुबुन माहारिफोर दं गुबुन हारिफोर दं बेबायदि परिबेका जोंनि गेजेराव गैला मोनसे गोजोन मोनसे जि थासारि दा बे थासारिखौ लानानै दिनै बिनि सिगाङाव जोङो बर' रायजो राजा बिथांमोना जोंनि जि मोन्थाइखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो जि मोनसे थांखि बै थांखिखौ लानानै थांखि होसोनाय समाव जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै नैबे जि थामथि जि गोरोबथा बेनि गेजेरजों जोङो माबा मोनसे नङा माबा मोनसे एसेब्लाबो जोङो दिनैसिम जों मोनजोबनो हायाखै नाथाय जोङो एसेब्लाबो जोङो बिनि गेजेराव जोङो मोननो हादों दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बिराद गोजोननाय दं
दा बेनिखायनो बेवहाय दिनैनि दिनाव बिराद थोंजोङैनो जों बुंनो हायो फैबाय थानाय जि बे बिसायख'थि जि 22 तारिखआव जि सेप्तेम्बर जानो गोनां दङ दा बेवहाय जोङो खोब रोखायैनो जोङो प्रमद बर' सरकारखौ जोङो लाबोनांगोन आरो सासे इउपिपिएलनि एज ए जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबो माने फिसा फिसा भिलेज लेभेलाव जिखिनि एवारनेस रायजो राजाफोरजों जोङो सावरायनो गोनां दङ रायलायनो गोनां दङ बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनजों जिखिनि जों सावरायदों आरो जिखिनि जों रायजो राजानि जि मोनसे फिडबेक अननाय अनसायनायफोरखौ जोङो खोब पजिटिभलि जोङो मोननो हादों दा बे हिसाबैनो दिनै सनितपुर जिल्लायाव 12,682 जि भट दङ दा बेनिनो जोङो 80 जौखोन्दो 90 जौखोन्दो माने बबेबा केन्द्रआव जोङो 80 जौखोन्दो बबेबा केन्द्रआव जोङो 90-95 जौखोन्दो पर्यन्त जोङो मोननो थांगासिनो दङ इउपिपिएल दला टेक्टरनि सुबियाव रायजो राजा बिथांमोना भट होगोन होननानै बिथांमोननि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों बेखौ फोरमायदों दा बे आरो जिहेतु बेयाव गोबां माखासे दोलो जिहेतु इउपिपिएल नि अनगायैबो जिहेतु बिपिएफ एपिबि बेफोरबो माखासे दोलोफोरा हाबफैनायखौ नुनो मोनदों दा बिथांमोनाबो 80 जौखोन्दोखौनो 70 जौखोन्दोखौनो मोनगोन होननानै फोरमायदों बेयो बिराद जुमुननि मोनसे राव गासैबो राजनिति दल हान्जाया आरो साफ्रोमबो केन्डिडेटआ बा बिजाथिया गावखौनो देरहागोन होननानै साफ्रोमबो बुङो दा बेवहाय माने बिथांमोनाबो बेबायदिनो निस्सय गावनि दलखौ देरहाहोनांगौनि सार्थआव बा मोनसे ढौ लाबोनांगौनि सार्थआव बे रावफोरखौ बाहायो खिन्थु सनितपुर जिल्लाया मानि थाखाय मोनसे ढौ दङ आरो सनितपुर जिल्लाया मानि थाखाय अनसायदों दा बे माखासे बाथ्रा जुक्तिफोरखौ जुदि होयोब्ला थांनाय समनि बाथ्राफोरखौ जों एसे बुंनो गोनां जायो माबायदि होननानै बुङोब्ला दिनै 2020 सननि सिगाङाव बै समाव दिनै बिपिएफनि बाथ्रा नोंथाङा बुंबाय नङा होमबा एपिपिआ जेनेबा गोदानै जोनोम मोनदों आं बिनि बाथ्राखौ एसे दोनथ'बाय दा बिपिएफ होननानै बुङोब्ला थांनाय 17 बोसोर बिथांमोना 15 बोसोर इलेक्टेड बिनिफ्राय 2 बोसोर बिथांमोना जि गभर्नमेन्टनि जि माबायाव मोननाय दा बेबायदि 17 बोसोर बिथांमोना जिहेतु बेहाय खुंथाय दङमोन दा बै खुंथायाव थानाय समाव बिथांमोना दिनैनि 9 जिल्ला आरो बै समनि 9 मोनदां दा बेखौ लानानैनो बिथांमोना बेस्थ जाबाय दा बायजोआव थानाय बर'फोरनि सुख दुख मा जानानै दङ मा अबस्थायाव दङ हयथ' बिथांमोना बिनि नलेजाव गैया दा बेखौनो लानानै बै समाव जोङो नैबे सनितपुराव थानाय हाजार हाजार बर' सुबुंफोरा हानि मोनथायखौ लानानै 2020 नि सिगाङाव जोङो माब्लाबा जोङो दिल्लीयाव मालाबा जोङो दिसपुराव मालाबा जोङो डिस्ट्रिक्ट अफिसाव आरो मालाबा जोङो राजा लामा आरो रेलवे ट्रेक पर्यन्त जोङो रेलवे होबथानाय हाबाफारि लादों ओंखाम थफ्ला लानानै हानि मोनथायखौ मोननांगौनि थाखाय आरो बेजों लोगोसे जोंनि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे थांखि बेखौ लानानै जोङो माने ओंखाम थफ्ला लानानै जोंनि रायजो राजा बिथांमोना दिल्लीनिफ्राय लानानै जोंनि डिस्ट्रिक्ट अफिससिम जोंनि राजा लामा होबथानायसिम सान्दुं अखा सिजानानै बेफोरखौ जोङो नेवसिनानै जोङो खालामनाय मोनसे गोरोबथा बे थामथि गोरोबथाया बेनि सिगाङाव खिन्थु 1992 बिएसि एकर्डनि बाथ्राखौ जों मिथिगौ 2003 आव बिटिसि एकर्डनि बाथ्राखौ जों मिथिगौ खिन्थु बे मोननै एकर्डनिफ्राय दिनैसिम खिन्थु सनितपुर जिल्लाया एक बिन्दुबो जोङो जेबो मोननो हायाखै आरो जेबो जों फायदा जायाखै दा बेनिखायनो सनितपुराव थानाय बाखिन्दा बिथांमोना सनितपुराव रायजो जानाय बिथांमोना दा बेनिखायनो बै बिथांमोना जिथु बै समाव 2003 सनाव एकर्ड जानायनि उनाव दिनैनि बै समनि हाग्रामा महिलारि बिथाङा जिथु बायजोआव थानाय बर' फिसाफोरनि बाथ्राखौ जुदि सानोमोनब्ला सनितपुराव थानाय बर' फिसाफोरा सानोमोनब्ला कंग्रेस गभर्नमेन्टजों बिजेपि गभर्नमेन्टजों एलायन्सआव थानानै बिथांमोना जोंनि बे सनितपुराव बयनिख्रुइ देरसिन जेंनाया जोंनि हामोन हानि मोनथायखौ खिन्थु बिथांमोना होनो हायोमोन माबायदि होनो हायोमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ रायजो राजा बिथांमोना बयबो मिथिगौ दि बिथांमोना बै समाव जोंनि प्रमिला रानी बायदेव बिथाङा WPTनि मिनिस्टारमोन बिथाङा फरेस्ट मिनिस्टारमोन किन्तु बिथाङा इभेन मोननैबो पावारा बिनि आखायाव थानायनि उनावबो बिथाङा सनितपुरनि थानाय आनडिभाइडेड सनितपुराव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननि हाजार हाजार लाख लाख बर' फिसाफोरनि जि माने मेगननि जि मोदैखौ हुगारनायनि थाखाय एसेबो सिन्था खालामाखै आरो हानि मोनथाया थायैनि थाखायनो जोंनि बै समनि फरायसाफोरा स्टुडेन्टसफोरा इभेन आं गावनो माने बिनि माने भुक्तिभोगि दा नोङो बेवहाय मा जादों स्कलारशिप मोननो थाखाय जोंनो हानि रसिदनि प्रयोजन जायो दा बै समाव हानि रसिद हैनो हायैनि थाखायनो आङो हाई सेकेन्डारि लेभेलाव आङो स्कलारशिप मोननो हायाखै बे उदाहरना आं गावनो बै समनि आरो दा बेनिखायनो बै समाव जितु WPT मिनिस्टार आरो फरेस्ट मिनिस्टारनि थानायावनो प्रमिला रानी बायदेवआ जितु मावनो गोसो दङमोनब्ला कंग्रेस गभर्नमेन्ट बै समावनो जोंनि सनितपुर आनडिभाइडेड सनितपुरनि बर' रायजो राजा बिथांमोननि हानि जेंनाखौ बोस्रांनो हागौमोन खिन्थु इभेन प्रमिला रानी बायदेवआ मा खालामदों नोंथांमोना मिथिगौ आरो रायजो राजा बिथांमोना मिथिगौ आसाम धोरि रायजो राजा बिथांमोना मिडियानि गेजेरजों नुदों बै जोंनि तेजपुरनि बे घरामारि ओनसोलाव पतंजलि मोनसे खुलियाखै होमबा
बे समाव प्रमिला रानी बायद'आ दा WPD मिनिस्टार आरो फरेस्ट मिनिस्टार दा बेवहाय बे पतंजलिनि मोनसे इन्डास्ट्रि खुलिनाय समाव मैदेर फिसा मासेया फैनानै मोनसे इन्डास्ट्रि बहायनायाव बे हाखर जावनायाव मैदेर फिसा मासेया गोलैनानै थैदों अखा नायनानै बायद'आ फैनानै मैदेर फिसा मासेया थैनायनि थाखाय बिराद गाबफैदों आरो दि माने किय এনেকা হ'ব লাগে मानो बेबायदि जानो मोनखो एटु কাৰণে মানে प्रमिला रानी बायद'आ খুব दुख बेदना কৰিছিল আৰু दुख কৰিছিল আৰু কান্দিছিল কিন্তু प्रमिला रानी बायद'ए शोणितपुर आन्दिबारि शोणितपुराव थाका प्रतिजन राइजर বাবে এই बर' राइजসকলে যে 2006 फरेस्ट डुलार एक्ट आइनेर माजिति जे माटि पट्टा দিব पारा सक्षम आसिले बेखौ होआलासिनो बिथाङा मैदेर थैनाया गाबबाय लाख लाख हाजार हाजार बर' फिसाफोरा हा मोनैनि थाखाय स्कलारशिप मोननायनिफ्राय बन्चित जानो गोनां जादों आरो गुबुन गुबुन गोबां माने माखासे खामानिनिफ्राय जों बेक जानो गोनां जादों दा बै समनि सरकारनि बिदिन्थिया बेबायदि आरो दा बेनिखायनो बै सरकारा थांनाय समफोराव 17 बोसोर धरि बा 15 बोसोर धरि बिथांमोना जुदि दिनै बै समनि स्टुडेन्टसफोरखौ आइएस अफिसार बानायनानै जुदि सिन्था खालामनायमोनब्ला एसिएस अफिसार बानायनानै जुदि सिन्था खालामनायमोनब्ला डक्टर इन्जिनियार बानायनानै जुदि सिन्था खालामनायमोनब्ला दिनैनि दिनाव जोङो जोंनि जि मोनसे लाइमोनफोरा जि बेकार जेंनायाव गोलैदों आरो बै सुजुग आरो सुबिदाफोरखौ जुदि होनायमोनब्ला बिथांमोना दिनै बेबायदि लेभेलाव निश्चय थानाय नङामोन दिनै प्रमद बर' सरकार बिथाङा दिनै 5 बोसोर कमप्लिट जायाखै इभेन 2-3 मास बाखि दंबोयो आरो बेनिनो करुणा जि मोनसे माने भारतजों लोगोसे नोङो मोनसे बुहुमावनो बेबायदि मोनसे परिबेक जि फैनाय दा बेफोरखौ नेवसिनायनि गेजेरजों बेहाय 3.5 बोसोर बा 4 बोसोरल' बे मोजाङैनो मोनसे खुस्त' सरकार सलायनो मोनदों दा बेनि गेजेरजोंनो प्रमद बर' सरकार बिथाङा जोंनि एक्सटेनसनखौ गासै 60टा गामि हाबहोनायनि गेजेरजों दा बेवहाय नुनायाव 60टा किन्तु जोंहा साब भिलेज हिसाबै गोबां एरियाफोरा जोंहा हाबनो हादों दा बेनिखायनो दिनै शोणितपुराव 12,682 भटार जादों नङाब्ला बे 18टा गामिल' बेसेबां भट जायोमोन नङा होमबा दा बेनिखायनो हरिसिंगा 32 नं हरिसिंगा समस्तियाव जोङो भट होनो मोनगोन आरो गमामायैनो शोणितपुरनि रायजो राजा बिथांमोना 32 नं हरिसिंगा समस्तिनि जि केन्डिडेट बा बिजाथि बिथां मानगोनां सन्जय स्वर्गियारि बिथांखौ ट्रेक्टरनि सुबियाव भट होनानै जयजुक्त खालामनाया जों साफ्रोमनिबो दायित्व आरो बिबान होननानै आं सानदों आरो लोगोसे बेल' नङा जोंनि शोणितपुराव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनजों लोगोसे माखासे सुबुंफोरखौ जोङो नुनो मोनदों दि माने माखासेया एपिबि खालामदों सोरबा सानैसोआ माने बिपिएफ खालामदों नङा होमबा दा बेवहाय मा जादों जाय बिथांमोना बेबायदि खालामदों बिथांमोना हयथ' माखासे बाथ्राफोरखौ बुजियाखै आरो माखासे बाथ्राफोरखौ बुजिदोंब्लाबो रायजो राजानि ओनसोलनि समस्याफोरखौ जेंना खालामनायनि थाखाय बिथांमोना सिन्था खालामाखै गाव पार्सनेलि हयथ' लाबा लाब जानायनि थाखाय सिन्था खालामदों आं बेनिखायनो बिथांमोनखौ आं खावलायगोन गाज्रि राव आं बुंनो सानाखै आं बिथांमोनखौ खावलायगोन शोणितपुराव रायजो जानाय हिसाबै शोणितपुराव थानाय हिसाबै जोंनि जेंनाया दासिमबो जोबाखै जोंनि जेंनाखौ जोङो सुस्रांना लानांगोन बे बिबाना साफ्रोमबो शोणितपुराव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननि साफ्रोमबो शोणितपुराव रायजो जानाय जोंनि स्टुडेन्टनिफ्राय लानानै जोंनि आबै आबौ बिथांमोननि बिबान दा बेनिखायनो बिथांमोना बेबायदि जुदि गुबुन लेभेलाव जुदि सिन्था खालामदोंब्ला जोङो गिदिंना फैफिननानै मोनसे खुस्त' सरकार दानायाव हेफाजाब होनांगोन आरो जाय खुस्त' सरकार दानायनि गेजेरजों एरियानि जौगानायनि थाखाय हानि मोन्थायखौ मोननायनि थाखाय जोंनि ओनसोलखौ माने गुबुन मोनसे लेभेलाव जोंनि स्टुडेन्टसफोरा जौगानायनि थाखाय खामानि मावनाय बेबायदि सरकारखौ जोङो सिन्ता खालामगोन दा बेनिखायनो बिथांमोना बेबायदि लेभेलाव जुदि थांदोंब्ला बिथांमोना जाहाथे गिदिंनानै फैफिनो आं बेखौ खावलायदों मानो होनोब्ला दिनै जोंनि संग्रामा दिनै दासिमबो जोबाखै जोंनि रायजो राजा बिथांमोना सानदों जोंनि संग्रामा जोब्बाय जोंनि संग्रामा बा जोंनि रायजो राजा बेखौल' साननाङा जोंनि संग्रामा दिल्लीयाव दिसपुराव आरो डिस्ट्रिक्ट अफिसाव रेलवे ट्रेकआव राजा लामायाव ओंखाम थमफ्ला लानानै खालामनायाल' जोंनि आन्दलनमोन बा जोंनि बिग्रायनायमोन जों बेखौल' सानाङा जोंनि संग्रामा जोंनि आन्दलना दासिमबो जोबाखै एज ए शोणितपुर बासिन्दा हिसाबैसो दै बेखौ आं बुंनो सानदों एज ए शोणितपुर बासिन्दा हिसाबै जोंनि संग्रामा दासिमबो जोबाखै मानो जोबाखै हानि जेंनाया दासिमबो जोंहा जोबाखै गामि सुसुंनाया दासिमबो जाजोबाखै नङा होमबा दा बेनिखायनो जोंनि जेंनाया जोबाखै दा दिनै नैबे 2025नि 22 तारिखनि जि माने बिटिआर इलेक्सन दा बे इलेक्सनाव जोंनि जाय बिथांमोना होनो मोनदों इलेक्सनखौ जाय बिथांमोना होनो मोनदों बिथांमोना सासे सासे आन्दलनाव बाहागो लानाय सासे सासे बिथांमोना जोहोलाव जाना दं दिनैनि दिनाव खारन बिथांमोननि मैल्यबाद भटनि गेजेरजों भारत सरकारखौ आसाम सरकारखौ जोङो दिन्थिनांगोन दि गमामायैनो शोणितपुरनि रायजो राजा बिथांमोना एकर्डखौ फुल प्लेजेड जुदि खालामाब्ला मावफुङाब्ला थाबैनो जुदि मावफुंनानै होआब्ला माने दुखु मोननाया जोंनियाव दङ बेखौ जोङो फोरमायनांगोन आरो बेखौ जों माबायदि फोरमायनो हागोन 100%
जोङो इउपिपिएल सरकारनाव भट होनानै जोङो दिन्थिनांगोन। जिहेतु बिथांमोनाबो फैनानै जे इपिपिएफ दिल्लीनि जितु बिथांमोनाबो फैनानै गोबां माखासे बायदिसिना खामानि मावनाय डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन बा हाबा मावगोन होनना बेफोरबायदि प्रतिश्रुति बा मोनसे रादाय होफैनानै बिथांमोना भट आदाय खालामनो नागिरदों। बेनि सायाव नोंथाङा रायजोफोरखौ मा मोनसे खालामनो सानो? नोङो राजनितिक दल हिसाबै माने इलेक्शना जोबनायनि उनाव बा बिसायख'थि जोबनायनि उनाव सरकार दायोब्ला बेबायदि डेभेलपनि खामानिखौ जोंबो मावगोन होननानै मोनफ्रोमबो दला बुंखायो नङा होमबा? आरो मोनफ्रोमबो दला जों देरहागोन होननानै बुंखायो नङा होमबा? थिग बेबायदिनो बेबो बिनि मोनसे बिदिन्थियाव थाङो आरो। खिन्थु प्रकृत भाबै नोङो गमामायैनो दिनै गभर्नमेन्टआ फैगोन ना फैया? दा बिपिएफ दलनि जि माने आफादगिरि दिनै जाय बिथाङा चिफ जागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा नङा होमबा? दा बिथांनिफ्राय जोङो माबायदि पजिटिभलि जोङो सनितपुर बासिन्दा हिसाबै जोङो सिन्था खालामनो हायो? जों निस्सय हाया। मानो होनना बुङोब्ला बिथाङा मा बुंदों दाखालि बय दि माने बिटिसि थायोब्ला बियो आं चिफ जागोन आरो बिटिआर जायोब्ला प्रमद बर'आ सारगोन। देट मिन्स मा? दासिमबो आङो बिटिआर सक्तिखौ गनायनानै लायाखै। दासिमबो आङो सनितपुरनि गामि हाबनायखौ आङो मोजां मोनाखै। सनितपुरा बिटिसि हाबनायखौ आं मोजां मोनाखै। बेबायदि दिन्थिनाय जादों माने बेवहाय। दा बेनिखायनो दासिमबो बियो दिनै बिटिआर एकर्डखौ गनायना लायाखै। माने सनितपुरनि बर' रायजो राजा बिथाङा बिटिआर संजुग जानायखौ मोनाखै। सनितपुरनि रायजो राजा बिथाङा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे 3000 4000 हानि जि मोन्थाय मोनबाय, बे हा मोननायखौ बियो दासिमबो मोजां मोनाखै। बेबायदि बियो दिन्थिनाय जादों आरो माने बिदिन्थि जादों आरो। दा बेनिखायनो जों बेखौ बुजिनांगोन। जोंनि रायजो राजाया बुजिनो हायाखै आरो। बेबायदि गोबां उदाहरन जोंनि गेजेराव दङ। गहपुर दिनै डिभाइडेड सनितपुर गहपुरा दिनै 100% हानि जि मोन्थाय फरेस्ट डिलार एक्टनि गेजेरजों जोङो बेखौ मोननो हाजोब्बाय। बे हा मोननायखौ बियो मोजां मोनाखै। माने बियो बिटिआरनि बा नोङो प्रमद बर' जागोन चिफ बिटिसिनिबो आं जागोन होनना बुंनाय माने माबा जाखो? उदाहरना बेनो आरो। बिथांमोना हाग्रामा महिलारिया सानसे फैनानै बुंदों, बिथाङाबो बुंदोंमोन जे आं बहुत सिरियास होननानै। दा गामि सोसननायखौ लानानै आं मावगोन, हानि पाट्टा होनोब्लाबो आंसो मावहोगोन बेफोरबायदि होदों। बिनियाव मा फोरमायगोन? आं बेखौनो बुंदों, थांनाय 2003 सननिफ्राय लानानै जिखिनि गभर्नमेन्ट दङमोन, बे समाव नोङो आसाम गभर्नमेन्टनि कंग्रेस गभर्नमेन्टजों दानि माने बिजेपि गभर्नमेन्टजों बिथांमोना माने जयेन्टलि बिथांमोना गभर्नमेन्ट जि सालायदोंमोन नङा होमबा? प्रमिला रानी बायद' WPT मिनिस्टारमोन, फरेस्ट मिनिस्टारमोन। बे समाव बिथांमोना गोसोबायदि सरकारखौ माने उदब खालामनानै नङा होमबा मावनो हानाय खेमथा दंमोन। खिन्थु बेखौ बै समाव बिसोर मावालासिनो दिनै जों गाबोन गभर्नमेन्ट फैगोनब्ला जोङो मावगोन होननानै बुङोब्ला बेखौ जोङो बेसेबां फोथायनांगौ? सासे सुबुङा, सासे मानसिया जिबौदों खनसे सौजानायनि उनाव खानस्रिखौ जोङो नुयोब्लाबो जों गियो होननाय बायदि मोनसे बाथ्रा जोंनि दङ। दा बेखौबो जों नायनो रोंनांगोन। खोथाया बेयावसो दङ आरो हाग्रामा महिलारिनि बेबायदि बुंनायनि बाथ्रानि सायाव। जिहेतु नैबे फैबाय थानायाव सनितपुरबासि हिसाबै सोरजों जेनेबा बेयो फाइटिंआ सोरजों जागोन होननानै नोंथाङा सानो? सनितपुर बासिन्दा हिसाबैथ' फाइटिंखौ आं बेयाव जेबोखौ नुवासै। खारन आं दा बावैसो नोंथांमोननि सिगाङाव जि बुंलांबाय, दिनैनि दिनाव जि 16ता जि केन्द्र दङ, 16ता केन्द्रनि गेजेराव 90%, 95%, इभेन जों बहाबा 100%खौनो जों मोननो थांगासिनो दङ, जेसेबां पुल जायो। दा बेनि गेजेराव आरो दा बेवहाय माने कन्टेस्ट होननाय बुस्थु आंथ' माने नुवाखैनो आरो आंनि बेलायाव। अब्लाबो जिखिनि एसे एनै जायो बियो बिपिएफजोंनो जागोनखौ नुदों आरो। बे आरो आंनि फालनिफ्राय। मोनसे सोंथिबाव, जिहेतु जुदि नोंथांमोना नेक्स्टआव जुदि सरकारा दानाया जुदि रोखा जाबायब्ला, नोंथांमोननि नेक्स्टआव जुदि सनितपुर ओनसोलाव गोबां जिथु जौगानांगौ खामानि थाबाय, जिर'निफ्रायसो स्टार्टिं जागोन होनना जोंबो सानना लानो हायो। दा बे बेलायाव नोंथांमोननि खामानि हाबा हुखा मावनाय दांनायफ्रा डेभेलपमेन्टनि खामानिया मा जागोन? दा बेवहाय गोबां डेभेलपमेन्टनि खामानि जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै सरकार दाखांनायनि उनाव मावनो गोनां दङ। दा बेयाव जोङो खनसेयैनो मोनसे रावजों जोङो बुंनानै फोजोबनो हाया। अब्लाबो जोङो जिहेतु संग्रामनि गेजेरजों माने फैनाय हिसाबै आरो जोंनि रायजो राजाफोर संग्रामनि गेजेरजों जोङो बे फिथाइखौ मोननाय हिसाबै दा बेवहाय जोङो पन्सायत मोननांगौनि थाखायबो जोङो मोनसे समाव जों आन्दलन खालामदोंमोन। नैबे 6 सिडुलाव नैबे बिटिआर ओनसोलाव बे जि 18ता गामि जि सनितपुरनिफ्राय हाबनाय, बे गामिया हाबनाय लोगो लोगो बेवहाय गोदानैनो दिनै भिसिडिसिनि बाथ्राया फैबाय, माने भिलेज डेभेलपमेन्ट जि माने लेभेलनि जि मोनसे बाथ्रा बेवहाय फैबाय। दा बेनि गेजेरखौ जोङो बे एकर्डनि गेजेरजों बियो 2020 खाथा जानाय एकर्डनि गेजेरजों बेफोर जों फैबाय। दा आरो बेवहाय सनितपुर जिल्लाया गाबोन सबनिया गासैबो गामिया हाबनायनि उनाव जोङो माने गोदान जिल्ला हिसाबै बुंनाय जायो ना साब डिभिजन हिसाबै बुंनाय जायो। दा बेफोरबायदि माखासे मावनो गोनां खामानिया थाबाय। दा बेवहायनो बे एकर्डनि गेजेरजों जि फैनाय आर्टिकेल 125 नि जि बाथ्रा, दा आर्टिकेल 125आनो जिथु भारत सरकारा गाबोन सबनिया जिथु थाबैनो जिथु पास खालामनानै होयोब्ला, दाखालि बय आङो नुदों
जे आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा माने 2-3 मासनि गेजेराव आर्टिकल 125 खौ माने भारत सरकारा पास खालामनानै होनायनि बाथ्रा आरो गमामायैनो बे जुदि बुंनाय बायदि जायोब्ला आरो बेखौ जोंनि दलनि फालनिफ्रायबो नारसिननायखौ जोङो नुनो मोन्दों आरो जोङो नारसिननोबो नांगोन दा बेनिखायनो आर्टिकल 125 जुदि पास जायोब्ला गमामायैनो जों गोबां खामानिफोरखौ जोङो सर्ट टाइमनि गेजेराव 4-5 बोसोरनि गेजेराव जों गोबां खामानिखौ जिहेतु जोंनि सुनितपुरा जिर' दिनै जिर'निफ्राय जोङो जागायनानै जोङो 100 सिम जोङो जागायहैनो हायाब्लाबो माने 30, 40, 60, 70 जि हायो जोङो बेखौ हानायनि मोनसे लेभेलाव दङ दा सनितपुर जिल्ला हिसाबै गोबां भेन्सार फरायसालि बेहाय दङ एलपि स्कुलनिफ्राय लानानै हाई स्कुलसिम इभेन बेवहाय जोंनि माने गोबां बर' रायजो राजाफोरनि गेजेराव कलेज गैया दा जोङो बेहाय कलेज फसंथानखौ लाबोनायनि खोथा थाबाय भेन्सार फरायसालिफोरखौ एलपिनिफ्राय हाई स्कुलसिम जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा थाबाय दा बेहाय मोनसे जे एकर्डआव 6.3 मोनसे दफा दङ दा बेनि गेजेरजों बेफोरखौ मावफुंनांगौनि गोबां दायित्व थाबाय हिसाबै आरो दा बिटिआर ओनसोलफोराव 6 सिडुल ओनसोलफोराव नैबे 4 बोसोराव जि सुपार 50 मिशननि गेजेरजों गोबां माने बेवहाय डक्टर दा फरायगासिनो दङ बेनिफ्राय इन्जिनियारबो फरायगासिनो दङ स्टुडेन्टसफोरा नङा होमबा दा बेनि कचिं होनायनि गेजेरजों बिथांमोना बेबायदि खाबुफोरखौ लानो हादों दा बेनि सुपार 50नि गेजेरजों आइएएस जानायनि बे इउपिएससि एग्जामनि जि मोनसे कचिंनि बाथ्रा एससिएस अफिसारनि जि कचिंनि बाथ्रा दा बैफोरबायदि सुजुग आरो सुबिदाफोरखौ जोङो मोननो हायाखै दा स्टुडेन्टनि थाखाय जोङो बेफोरखौबो मावनो गोनां दङ आरो जिहेतु नैबे 18टा गामिया जे हाबबाय हिसाबै बे 18टा गामिनि फरायसा फरायसुलि बिथांमोना बिथांमोना गोसो गुदुं जानानै दङ फरायनायाव आइएएस अफिसार जानायनि थाखाय एससिएस अफिसार जानायनि थाखाय डक्टर इन्जिनियार जानायनि थाखाय बिथांमोना दा सुपार 50नि जि एप्लाइ जायोब्ला बिथांमोना खालामनांगोन आरो कचिंआव थांनायनि गेजेरजों जोंनि न'खरनिफ्राय जि माने सुजुग आरो सुबिदाखौ होनो हाया बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय लानो थाखाय जोङो सेस्था खालामनांगोन दा बेफोर माखासे मावनो गोनां खामानिया जोंनि जिल्लानि इउपिपिएल दलनि बिबान होननानै आं सानदों हानायमानि जोङो डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै जोंनि स्टुडेन्टनिसिम लोगोसे फरायसालिसिम लोगोसे आरो गुबुन गुबुन माने जि फिसा फिसा गामिफ्राव जि जेंना दङ आय घर मोननायनिसिम जोङो गासैबो खामानिफोरखौ जोङो बुननानै मावफुंनो थाखाय जोङो नाजागोन दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोना मोनसे एकता जानांगोन दा बेनिखायनो फैबाय थानाय 22 तारिखआव आङो खावलायखानो सानबाय जाहाथे मोनसेबो भटफोरा जाय बिजाथिया देरहानायनो नङा जोङो मिथिखादों दा बेनिखायनो मोनसेबो भटफोरा बिथिं बिथिं थाङालासिनो जे इउपिपिएल सरकारखौ लाबोनांगौनि सार्थआव मोनसे मोजां सरकार दाफुंनांगौनि सार्थआव माने बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरजों जोङो खौसेथियैनो आगान सुरलांनांगौनि सार्थआव बिटिआर ओनसोलखौ जौगानांगौनि सार्थआव सनितपुर ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरनि सुखु दुखुफोरखौ जोङो माने सुफुंनांगौनि सार्थआव जोंनि आन्दलननि जोंनि गेजेरनिफ्राय बिदा फंबाय बिनानाव बिथांमोना जाय बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव गैला रुंसारि जालांबाय माहारिनि थाखाय हारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय बिथांमोनखौ जोङो नोजोर होनानै आरो दानि जि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ जोङो फिन खेबसेबाव बिटिआरनि चिफ बानायनांगौनि सार्थआव ट्रेक्टरनि सुबिदायाव इउपिपिएलनो भट होनानै सनितपुरनि साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोना सनितपुरनि साफ्रोमबो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी बिथांमोना जाहाथे ट्रेक्टरनि सुबिदायाव भट होयो आं बेखौ खावलायबाय आरो এই সময়ত মই শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ ইউপিপিএলৰ জেনেৰেল সেক্ৰেটাৰী হৈ পেলাই এইটোৱে মই আবেদন কৰিব বিচাৰিছোঁ শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ প্ৰতিজন ৰাইজ এটা সুস্থ চৰকাৰ যোন চৰকাৰে নেকি আমাৰ অঞ্চলৰ বাবে চিন্তা কৰে যোন চৰকাৰে নেকি আমাৰ মানে ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকৰ চিন্তা কৰে যোন চৰকাৰে নেকি আমাৰ এই অঞ্চলত বেকৱাৰ্ড অঞ্চলত ভেঞ্চাৰ স্কুল পৰ্যন্ত বৰ্তমান সময়ত আছে সেই স্কুলবিলাকসমূহ আমি প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰিব লাগিব অঞ্চলত কলেজ নাই কলেজ আমি বনাব লাগিব অঞ্চলত বিভিন্ন ধৰণৰ ইয়াত অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান নাই তা এই বিটিআৰ একৰ্ডৰ মাজেদি যেটো আমি আহা সময় পাবলৈ সক্ষম হম আৰু কেটামান আমাৰ কিছু গাঁও মানে বিটিআৰ অঞ্চলত সংযোগ হ'বলৈ বাকি আছে সেইবিলাক গোটেই দায়িত্ববিলাক আমাৰ শোণিতপুৰত থকা প্ৰতিজন ব্যক্তিৰ প্ৰতিজন মানুহৰ দায়িত্ব বুলি মই ভাবো তাৰ কাৰণে আমাৰ শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা যিখিনি গাঁওসমূহ এতিয়া বিটিআৰত সংযোগ হৈছে বিটিআৰত আহা 2025 চনৰ মানে সেপ্টেম্বৰ দানৰ 22 তাৰিখত যি মানে বিটিআৰ ইলেকশ্যন হ'ব লগা আছে তাৰ কাৰণে মই সুস্থ চৰকাৰ সুস্থ এজন ব্যক্তিক আনাৰ বাবে বৰ্তমান সময়ৰ যি বিটিআৰৰ চিফ সন্মানীয় আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া দেৱক আমি জয়যুক্ত কৰাব লাগিব যেহেতু আমি শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপত আমি হৰিসিংগা সমষ্টিত আমি ভোট দিম 36 নং হৰিসিংগাত ইয়াৰ আমাৰ কেণ্ডিডেট হৈছে সন্মানীয় আমাৰ সঞ্জয় স্বৰ্গীয়াৰী তেখেতক আমি জিকাব লাগিব তাৰ কাৰণে আমি ইউপিপিএল দলক সাপোৰ্ট কৰি ট্ৰেক্টৰৰ সুবিধ ভোট দি জয়যুক্ত কৰাৰ প্ৰতিজন শোণিতপুৰ ৰাইজৰ দায়িত্ব আছে তাৰ কাৰণে এটা সুস্থ চৰকাৰ আনাত যাতে ভাগ লয় হেতু মই শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ হয় আপোনালোকক মই অনুৰোধ জনালো ধন্যবাদ गोजोननाय थाबाय।